खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो जोबजासे नायलांगोन। गिबि खौराङावनो दङ, दिल्लीनि पालम कल'नियाव थाग्रा बिल्डिंआव अर खामनायनि जाहोनाव सा9 सुबुंनि जिउ खहा, सा3 जोखोम। 18 मार्चखालि पालमनि शादनगर ओनसोलाव मोनसे थाग्रा बिल्डिंआव अर खामनायनि जाहोनाव सा9 सुबुंनि जिउ खहा जायो आरो सा3 सुबुंफोरा जोखोम जायो। बे बिल्डिंआव बेसमेन्ट आरो गाहायनि थालाफोराव जि-जोम आरो कस्मेटिक्सनि गलाफोर दंमोन। गोजौआव थाग्रा खुलिफोर दंमोन। अर खोमोरग्रा बिफाना फोरमायनाय बादिब्ला फुंनि 7 रिंगायाव अर खामनायनि खौरां मोन्दोंमोन आरो लोगो लोगो गं 30 अर खोमोरग्रा गारिफोरखौ बे जायगायाव दैथायहरो। दिल्ली अर खोमोरग्रा सिबिथायनि मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला थैनाय सुबुंफोरनि गेजेराव सा3 गथ'साफोर। गुबुन मोनसे खौराङाव दङ, बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट (BPF) आ 20 मार्चखालि बिधान सभा बिसायख'थिनि बिजाथिफोरनि फारिलाइखौ फोसावगोन। फैगौ बिधान सभा बिसायख'थिनि सिगां गोख्रों जानाय राजखान्थियारि आबहावानि गेजेरावनो BPFनि गाहाय हाग्रामा महिलारीआ मंगलबारखालि तामुलपुर सौहैयो आरो दोलोनि मोनसे गोनांथार मेलाव बाहागो लायो। मेलनि उनाव खौरां बिजोंजों रायज्लायनानै महिलारीआ फोसावो दि BPFआ 20 मार्चखालि गावनि बिजाथिफोरनि फारिलाइखौ मावख'आरि महरै फोसावगोन। बिथाङा UPPLनि गाहाय प्रमद बर'आ NDA दोलोनि बाहागो जानायनि उनावबो गाव हारसिंनो बिजाथिनि फारिलाइ फोसावनायनि थाखाय गोख्रों रावजों सोंखारियो। महिलारीआ बुंदोंमोन दि गोरोबलायनायाव थानाय समाव बेफोरबादि आगान लानो नाङामोन। बिथाङा बुंबावदों दि जेब्ला BJP, AGP आरो BPF बायदि दोलोफोरा दासिमबो गावसोरनि बिजाथिनि फारिलाइखौ फोसावाखै, अब्ला UPPLनि गोहोआ गोरोबलायनायनि नेमखान्थिनि उल्था जादों। गुबुन फारसेथिं एबसुनि बारग' आफादगिरि आरो UPPLनि बिजाथि दिपेन बर'खौ नोजोर होनानै महिलारीआ मिनुस्लु रावजों बुङो दि बियो जेसेबांखि मुंदांखा दैदेनगिरि जाया मानो, फैबाय थानाय बिसायख'थिनि दावहायाव BPFखौ फेजेननो हानाया जाथावना नङा। मख'नो गोनांदि गावनि दावबायनाय समाव महिलारीआ तामुलपुर बियाबनि थाखाय NDAनि गाहाय बिजाथि आरो बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारीजोंबो सावरायनायाव बाहागो लाहैदों। बे सावरायनाया ओनसोलाव गोख्रों राजखान्थियारि सानखांनाय सोमजिहोदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ, आसाम बिसायख'थिनि सिगां BTCनि आबुं जौगानायनि थाखाय UPPLनि गाहाय प्रमद बर'नि खोथा। इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल UPPLनि आफादगिरि प्रमद बर'आ मंगलबारखालि आसाम बिधान सभा बिसायख'थिनि सिगां बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC) ओनसोलनि गासै मोन 26 हारिफोरखौ जौगाहोनाय मोनथायफोरखौ रैखाथि होनाय आरो समाजारि रांखान्थियारि दावगानायाव दोलोनि नोजोर होनायखौ रोखा खालामो। प्रमद बर', जाय 43 नं तामुलपुर बियाबनिफ्राय बादायगोन। तामुलपुर ST बियाबआ रायजो राजाफोरनि मिजिं आरो दोलोनि थिरांथा बादियै UPPLआ मोन 15 मासियाव बिजाथि थिसनगोन होनना फोसावो। UPPLआ जेब्लायबो ओनसोलनि जौगानायखौ गोनांथि होदों आरो बेफोर नाजानायखौ सोलिबाय थागोन। जों BTC हारिफोरनि थाखाय आबुं जौगानाय, मोनथायफोरखौ रैखाथि होनाय आरो समाजारि रांखान्थियारि थासारिखौ बांहोनो थाखाय थांखि दं होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। दोलोआ 9 एप्रिलाव जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय बिजाथिफोरनि गिबि आरो नैथि फारिलाइ फोसावबाय। बावैसो सिगां नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स (NDAनि बिजाथि महरै रायजो सभानि बिजाथि महरै सायख'जानाय बर'आ फारिलाइयाव सिगांसिन। सायख'जानाय बिजाथिफोरा जाबाय 1 नं गसाइगाव बियाबाव अनिन्द बसुमतारी, 2 नं दतमा ST बियाबाव राजु कुमार नार्जारी, 3 नं क'क्राझार ST बियाबाव लरेन्स इस्लारि, 45 नं भेरगाव बियाबाव नेरटिउन बर', 46 नं उदालगुरि ST बियाबाव दिपेन बर' आरो 20 नं बिजनी बियाबाव कमल सिंह नार्जारी। नैथि बिजाथिफोरनि फारिलाइयाव दङ, 42 नं बाक्सा STनिफ्राय राकेश ब्रह्म, 22 नं गहपुरनिफ्राय नित्यानन्द बसुमतारी, 66 नं बरसाल्लानिफ्राय बाबुराम बसुमतारी आरो 28 नं बक' साइगाव STनिफ्राय मनज बसुमतारीआ बिसायख'थि गेलेगोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ, नेपालाव गोथै सह'खौ लानानै काठमान्डुनिफ्राय फैनाय हेलिकप्टारआ जाब्रबथाय।
पाइलटजों लोगोसे सा 6 गाखोदोंमोन। सानजा नेपालाव लेन्डिं खालामनाय समाव गंसे हेलिकप्टारा जाब्रबथाय जायो। बे जाब्रबथायाव सासे सुबुङा जोखोम जादों। खौरां एजेन्सि ANI-नि गेजेरजों होनाय खौरांनि बादिब्ला बे जाब्रबथाया सानजा नेपालनि कटां जिल्लायाव जादों। जाब्रबथायनि समाव पाइलटनि अनगायैबो एयार डाइनेस्टि कम्पानिनि हेलिकप्टाराव सा 5 दावबायारिफोर दंमोन। हेलिकप्टाराव गोथै सह'खौ लांनाय जादोंमोन। हेलिकप्टार कम्पानिया फोरमायो दि बे जाब्रबथाया फुंनि 11:51 रिंगासोआव जादों। गिबि नायबिजिरनायाव फोरमायनाय बादिब्ला हेलिकप्टारनि जाब्रबथाया लेन्डिं खालामनाय समाव गोख्रों बार एबा हाद्रि जमा जानायनि जाहोनाव जादों जानो हागौ। गुबुन मोनसे खौराङाव दङ वाराणसीनि गंगायाव नाव इफ्तार पार्टी खुंनानै आद्रा थालांनाय मुवाफोरखौ गोथार दैमायाव गारहरनायनि दायाव सा 14खौ खायो। गंगा दैमानि गेजेराव मोनसे हानजाया नाव इफ्तार पार्टी खुंनायनि भिडिअ' ससियेल मिडियायाव नुजानायनि उनाव वाराणसी पुलिसआ सा 14 सुबुंखौ खायो। बे फुटेजआ थाबैनो इनस्टाग्रामाव भाइरेल जादोंमोन, जायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरनि गेजेराव दावराव सोमजिदों आरो गोथार नोगोराव नेमखान्थि बादियै पुलिसनि राहा लानाय जादों। भिडिअ'आव नुनो मोननाय जादों दि सान हाबनायनि समाव मोनसे फिसा नावआव माखासे सुबुंफोरा चिकेन बिरियानी आरो गुबुन ना बेदरनि मुवाफोरखौ जागासिनो एबा लोंगासिनो दंमोन। सावरायगिरि आरो सिबियारिफोरा बे खामानिखौ गंगानि धोरोमारि गोथारथिखौ नेवसिनायनि मोनसे गोख्रों नेरसोन महरै सोंखारिदों, जाय दैमाखौ लाख लाख सुबुंफोरा सिबियो, जाय बेनि मुंदांखा गाथोनफोराव सानफ्रोमबो नेमखान्थि आरो फालिथायारि महरै दुगैयो। अजद होनाय बादिब्ला बे हानजाया गोथार दैमायाव बेदरखौ जानायनि अनगायैबो आद्रा थालांनाय आरो बेगेंफोरखौ थोंजोङै दैयाव गारहरदों, जायनि जाहोनाव सुबुंफोरनि गेजेराव रागा जोंखांदों। बिजेपि दोलोनि लाइमोन दालाइआ नेमखान्थि बादियै अजद होनायनि उनाव कोतवाली पुलिसआ थाबैनो राहा लायो, जायनि जाहोनाव बिथांमोनखौ हमनाय जायो। पुलिसआ नुजाथिफैनाय सुबुंफोर आरो नाव सालायगिरिनि बेरेखा धोरोमारि मोनदांथिफोरखौ गाज्रि खालामनाय, आबहावा गुबुंले खालामनाय आरो रायजो-राजाफोरनि दावराव-दावसिजों लोगोसे आयेननि गोबां दफानि सिङाव केस रेजिस्टार खालामदों। पुलिसआ बुङो दि जाहाजाव थानाय साफ्रोमबो सुबुंखौ सिनायथिनो थाखाय क्लिपनि सैथोथिखौ फोरमान खालामगासिनो दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ लामा दावबायनाया दुखुनांथाव, राजस्थान जाब्रबथायाव पुणेनि साथाम लाइमोनफोरनि जिउ खहा। बुधबारखालि दिल्ली-मुम्बाइ एक्सप्रेसवेयाव कोटानि बालापुरा ओनसोलनि साखाथियाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो, जायनि जाहोनाव गंसे काराव थांलाय-फैलाय खालामनाय साथाम लाइमोननि दुखुनांथाव जिउ खहा जायो। जाब्रबथाया ओरैबादि गिख्रंथावमोन दि गारिआ आबुङै गाज्रि जालांदों। खौरां मोन्नाय बादिब्ला साथाम लोगोफोरा गंसे SUV गारिजों लाद्दाखनिफ्राय मुम्बाइ फारसे थांगासिनो दंमोन। साथाम सुबुंफोरखौ 21 बोसोर बैसोनि सिद्धान्त, 25 बोसोर बैसोनि कुणाल आरो 23 बोसोर बैसोनि मयुरबा होननानै सिनायथि मोननाय जादों। मावख'आरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बालापुरनिफ्राय 5 किल'मिटारसो गोजानाव टुमडानि खाथियाव गारिआ हरखाबै कन्ट्रल गैयै जायो। बांद्राय गोख्रैथिनि थाखाय गारि सालायगिरिया गारिखौ कन्ट्रल लाखिनो हायाखैमोन। बेयो डिभाइडारखौ सिफायनानै 30 फुटसो गाहायाव गोग्लैयो। नुगिरिफोरा थाबैनो पुलिसखौ खौरां हरो आरो एम्बुलेन्स लिंहरो। खौरां मोन्नायनि उनावनो पुलिसआ जाथायथिलियाव सौहैयो आरो गोथै सह'फोरखौ गावनि आवथायाव लायो आरो पस्टमर्टेम आनजादनि थाखाय दैथायहरो। गुबुन मोनसे खौराङाव दङ पानीतलायाव जायगानि सुबुंफोरा मानसिनि बेगेंखौ बोखांनो हादों। पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो। मोनसे सोमोनांथाव संदाननानै पानीतला ओनसोलनि गुटिबारि गामियाव मानसिनि बेगेंखौ बोखांनो मोननायनि उनाव गिनाय आरो जिंगासिनायजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। बे गिख्रंथाव फोरमायथिया सोराङाव फैदों जेब्ला खाथिनि हाग्रा जायगानिफ्राय मासे सैमाखौ मानसिनि खर'खौ लांनाय नुनो मोन्दोंमोन। बे नुथायखौ नुनानै जायगानि थागिबिफोरा थाबैनो पुलिसनो खौरां हरो। खौरां मोन्नायनि उनाव पुलिसनि मोनसे हानजाया थाबैनो जाथायथिलियाव सौहैयो आरो गावसोरनि नायबिजिरनायखौ जागायो। सासे मेजिस्ट्रेटनि नुजाथिनायाव बोखांनो हानाय कंकालखौ नायबिजिरनाय जादों। गिबि मोनदांथिनिफ्राय मिथिनो मोननाय जादों दि बियो सासे उन्दै हिनजावसानिसो जानो हागौ। फारसेथिं पुलिसआ जाथायनि गासै बिथिंफोरनि सायाव गुवारै नायबिजिरनायखौ जागायदों। बे जाथाया गासै ओनसोलखौनो गिनाय आरो उसुखुथु थासारियाव खोख्लैदों।
अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।